हेलौ होनदों माने हाय लोगोफोर हेलौ आदामोन आब'मोन होनलाय होनहरदो मानो जाखो होनहर आइया हेलौ लोगोफोर माब्रै दं खोन्थाहरदो गुसुथारना बिराद गुसु नोंथांमोनखौ आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसे माने इनफरमेसन हरनो नागिरदों खोन्थाहरनो नागिरदों बेनो जाहैबाय जोंना निउ इयार फैगासिनो दङ निउ इयाराव नोंथांमोना प्लिज अननानै आंनिफ्राय आंनि इउटुब चेनेलनिफ्राय बुंहरदों जेनेबा जोङो निउ इयाराव जागोन लोंगोन बेफोर समाव माने मोजाङै नों गावखौबो गाव नों जौ लोंदोंब्लाबो मादोंबाबो जेनेबा एसे गावखौनो माने एसे माबा खालामनानै गारिफोरखौ मोजाङै सालायो आरो नोंथाङा गारिफोरखौ लामा सामायाव नोंबो मोजाङै लामाखौ हगारनानै हो आरो जाहाथे बैसोरो नोंनाव नांफैया बुहुत मानसिया जौ लोंलाबायगोन गारि सालायगोन गावखौनो एसे कन्ट्रल खालाम मानो होननानै बुङोबा ओरै दैजिं फेस्टिभेल फैगासिनो दङ गोबां मानसिफ्रा लोंनानै दुगा देखायनो सानो बेफोर साननायखौ गार आरो आंनि बुंनायखौ दुखु मोननो नाङा माने मोजांनि थाखायसो बुंदों गोबां मानसिया जिउ गोमालांबाय दैजिं फेस्टिभेलनो माबा निउ इयारनि अबेबा अबेबा जायगाफोराव थांनायाव माने बियो गावनो गावबा गावनि सायावसो आरो माने फेस्टिभेलाथ' जाखानांगौ जाहाथे जायगाफ्रा फेमास जायो मा जाय बेफोरनि थाखाय नाथाय जोङो अभारद्राय देखायनाङा आरो बेयो मोजाङै मोजां थां लोगोसे निउ इयारनि बयनिसिमबो हामलायनाय जासिहरग्रोखाबाय लोगोसे दा जोङो बर'दिन फैगासिनो दङ बर'नि ख्रिस्टियानिटिफोरनि थाखाय सब मा होनना बुङो बे ख्रिस्टमासनिबो आं बयनिसिमबो हामलायनायखौ बावहरबाय आंबो लोगोफोरनाव ख्रिस्टमास जाहैगोन माने जोंनाथ' माबासो नालाय हिन्दुसो नालाय अब्लाबो आङो ख्रिस्टमास जाहैयो लोगोफोरा बहुद दङ थांगोन आं बिथांमोनाव नोंथांमोना आंखौनो बिराद कमेन्ट सोंहरदों आं नायस्लाबनोनो हाला माने नोंथांमोननि लिरनायखौ सोर सोर मा होनदोंमोन ओरै फै नानि नानि जोंना नै नानिया जोंनि मादैनि फिसाजो आलासि जाफैदोंना नानि माला थांगोन नानि न'आव मिथिया गुसुथारना लोगोफोर आंनि खुगानिफ्रायनो माबायदि गदों नानि नोंना देलाय रायलायलाय होनलाय होनलाय नोंना गवाखैनो नै आंना नुवाखै खुवा गदों लोगोफोर जोंना मा होनो बे चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फुलकुंग्रि फिल्म प्रडाक्सना दाख्लैनिफ्राय नेट नाङि समाव माने शुटिंआ खालामबाय थादोंमोन बेखायनो नोंथांमोना नुनाय जायाखैमोन दा आं लासै लासै हगारलांगासिनो दं आरो दा शुटिंखौ दोन्थ'दों आरो बिथांमोना माने एक्टर हिर' हिर'इनफ्रा माने न'आव थांदों एसे रेस्ट लादों आरो बिथांमोनाबो दाख्लैनिफ्राय नेट नाङिनिफ्राय बरिं थागासिनो दंमोन बिथांमोनाबो बेखायनो दा शुटिंखौ दोन्थ'नाय जाबाय आरो दा मा होनो निउ इयारबो फैगासिनो लोगोसे दैजिं फेस्ट दङ जोंहा आरो लोगोसे ख्रिस्टमास दङ बेखायनो जोङो दोन्थ'दों आरो शुटिंखौ बिथांमोना स्पेसियेलि चिरां डिस्ट्रिक्ट खुंग्रिं ओरैजाय बे भुटान रड गैया होमबा रनिकाटानि एसे साहाजों लामानि सोनाब आवजार बाजारनि लामानि सोनाबजों मोनसे खुंग्रिं होननाय दं आरो बेवहायनो बानायदों बिथांमोना मोनसे फुलकुंग्रि फिल्म प्रडाक्सन ग्रुप दादों आरो बे ग्रुपनि गेजेरजों बानायदों डाइरेक्टरखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय डाइरेक्टरा जाहैबाय मनिलाल नार्जारि आरो स्क्रिप्टआबो बिथांनिनो बिथाङानो डाइरेक्सनखौ होदों आरो बिथाङा देनजारखा माने गोबां मानसिया मोनथिगोन जायखौ अके होननानै बुङो आंनि साबसक्राइबार बिथांमोनाबो मोनथिनो हागौ गोदो बिथाङा कलेज लाइफआव बहुद जायगायाव माने बिदिनो माखासे डाइलग जक्स आरो गोबां स्पिच होबोखानाय आरोना बिथाङा ना नानि एक्टरखौथ' मोनथिखाबाय नोंसोर आं हगारखाबायना आंनि माबायावनो भिडिअफ्राव नागिरबानो मोनगोन आरो जोंना हिर'इन फार्स्ट हिर'इना दङ रन्थु बर' आरो सोरां नार्जारि बे गानजा फाग्लानिया गानजा फाग्ला मुभिनि हिर'आ बे थाबाय ओमफ्राय एक्ट्रिसआ जाहैबाय रिंकि ब्रह्म नामा माबानि मुसलपुरनि आरो बेजों लोगोसे दंबावो मस्क' सार दं रामसिं गेल्ला सार फिथें ब्रह्म सारा बेबो दं आरो सनाय दं आरो जर्ज दङ आरो आदा थाख्लाय दङ गोबां मोजां मोजां आर्टिस्टफ्रानो दङ आरो फुराना माने बे मुभिया ओरैबायदि मोजां जागोन नोंथांमोन फुल कमेडि थागोन आरो मा थागोन फुल एक्सन थागोन प्लास आरो मा थाबावगोन